Kasur, Mahasur, Dirkasur, और जहासुर, Damani, ना बिगड़ जाये जाये, जोंनि फुख्रियाव, गोजों हाबनानै, देहा सोलेरखौ बुगा बुगा मोनलायबाय, दा बिनिखायनो गोदान गोदान रायजोआव गाग्लोबनायनि थाखाय थियारि जादों। खौरांखौ फोरमायो थाबैनो फोरमाय फैनो हागोन डक्टर आं लेंनानै लाय आरो जोंनि गुमरा मा गोख्रैनो खोन्थादो एसे गोजोनथाव खौरां जेखौ सानदों बेखौनो मोनदों ओइ डक्टर थां आलासिखौ दाउ अमा मैसो सिथारनानै एवखां सावखां जाहो लोंहो बुजिफैदो
रायजो गिदिंनाया एसेयावनो जोबथाबाय। दा थांनांसिगौ जों मैहुर खालामनो। मोसा लख्राजों बुंफबनाय गिथावना बे अरनबारियाव। बेनिखायनो बयबो साग्रिद जादों। नैबे दैमाखौ बारो बारो ओरै मारै महतसिं राजानि सनापुरि रायजोआ। बेनिखायनो बे दैखौ बारनांगौ जाबाय। नाथाय बे दै बारनायाव माखासे गोलेरा जोबोरैनो दङ। बेनिखायनो मोजाङै मोजां बारनांगौ। दा जों दै बारनो थाखाय
Kucing cantik kah? Orang apa bre? Oh, suruh dah. Kalau ni lama ya. Kalau kamu nak, bengan itu. An thadang man. Kenapa ni lama? Anong thadang hamil? 한잔이 남아려 안 흥나가 야유 야유 산티 가헐 에이 롱이야 헐 일루 발루 가헐 그라 밀좀어 이리 가요 사비들 Hey, wait up, wait. 마마야 크나크 크는 애는 스이토 어크랑 산이 프라이 네이버 바니 자늘 하고 너그러운
माबाफोर खैफोद दा बिनिखायनो गिदिंलांफिननांगौ जाबाय सानथ्रि फिसाफोर दा फैदो फै जों बयबो नोगोर फारसे दावगालांफिनदिनि